मा लाइथिया बेनो जाबाय लाइथि मादै फागुनि जावलिया बारा बुखारना लांखो नोंखो गोबांथार बेमार जाबायमोन आंहा खथ' बेमार जाबायमोन आङो दालाय मा खालामना थाबाय थानांगौ जाखो आंलाय बेखौनो बिदि गाबबाय थाबाय नों सेंग्रा गोरलै बायदि मोनदों नामा गावखौनो जायसो जाजादों बेसो मिथिदों बिदि लाइटि भिडिअ खालामथ' मावा दाङा गारा गारना खाजादों सिगांनि बिसिजों हिनजावनि थाखाय लाइटि देरसिन आं दा लाइटिया सिख्ला मोजां नुनायखाय मोजाङानो जाथारदों आंनि थाखाय हिनजावफोरनि बाथाय मोना खालि उल्थाल' सानो खालि सन्देहल' आरो उल्थासो बुंबावदों नोङो बोरैहाय गना फोथाराव मा बार थांबा थांलै सरा थांगोन मा बार थां नङाबा दा ओंखामा मोनजागागोन आंजों बै फालिखौ हर आंनो गावबा गाव आथिं आखाइ दं लाना थां माबायदि हिनजाव मोनखोलै आंलाय जारलासो जाबायलै सयथ' बोथोरालाय माथो सान्दुंबो दुंहांहां अखाबो हांहांब्रा अखा हाब्लाथ' माइयानो गायजानाय नङा माथो ओरैनोब्ला दैयानो बुंना दंखायो हा बे बाम्बुलायालाय माथो दाबो सिखारला न' सानजौबायानो ओइ बाम्बुला सिखारद' खोथिया राननाय नांगौ माइसे उन्दुयोलै सिखारद' उन्दुबाय इमान गोबाव उन्दुनांबाय होद मासि एमब्रा नोंलाय फोथाराव खोथिया राननाय नांगौ थांब्रा थांगोन नों थांगोन रावबो ना मा आंखौ नेबाय थायोब्रा नोंलाय नों बिदा हिसाबै बांसिन मावखानांगौब्रा नों थांगोन रावबो ना दे जाबाय बारा दालावबाय थानांला मुगा सुइदो बेरे फुंजानि बिदा फंबाय सानैजों मा दावराव-दावसि जालायखो नोंसोरलाय बिलायस्रि ओंखामा दा थाब खुरनानै जाहरदो आं फोथार थांग्रोनोसै औ जागोन दे बाजै मा भाजा एवखो बेदर दंना गैया गैयाहाय आगै आलु बाथोनसो नोंदायानो जेबो संनो रोङासै हे बेखौ मिथिखाथारसिगौलां मावनाय दांनाय दिनाव खि आलु बाथोन सोलिबायनो हायो आलै जोमैमोनबो गायहैगोन बिसोर थांजोबबाय ओंखामा जानानै मा बार थांफैदो नोंबो हो जोमै दे बाजै होमबा माबार खुरदो मोखां सुहैनोसै आं दे जागोन साला हिनजावखौ लानानै नस्थ' जाबाय आङो सासेयाथ' खारबायानो आरो दा बे सासेखौ लाफिननानै डिस्टार्ब साला बाराबा मावगारगारनाय नङालां बेफोरबादि फोथारनि खामानिखौबाथाय बिराद बाखायो आङो दंफांसायावसो दुगारा थांनानै दानो बाराबा रखरा सालाथै वाट मा गुदुंब्रा बेलाय खांख्रासो जाखो ना खुसियासो जाखो खन' नायनोसैलां आया What kono taris lang what हे बिथ' सेन्टासोलै मा खन जाखोलै बिनालाय आलि खोनाया मालायनि हानि दैसो खावखोना माखो बियो बिसास फैगैयालै बिजों खावमारदोबो जानो हागौ सोंहरथारनोसैलां ओइ सेन्टार दा फंबाय बाम्बुला मा हाब मा खन'खोब्रा नोंलाय माबालाय फंबाय
खांख्रायसो जाखो ना खुसियासो जाखो गरं दहायनिफ्रायनो खन'गासिनो दं आं बेखौनो हेद बिदिबो जाथारगोन नोंना आलि खोनाया हाब फंबाय आं आलि खोआखैथ' आलि खोग्रा बायदि नामा आंखौलाय हाब नों खोखोबा सोरथो खोखो दालाय थारमाने फंबाय हाजिरा दं दहायनो दै लोंनो थांदोंमोन दाबो फैयासै अ बिदिसो होमबा हा माथो ओइ बामब्ला सादा दंना सादा अ दं जानाव जायाबा र' साला बे सेमथाया आंखौ नुबानो हदाय सादा सादा गावआथ' बायना जानो हाया खोमा न' आदा सादाया अ लाबो देग्लिनोसै आं ओमफ्राय आदा अ नोंथ' बाजै गोदान लाबावबायलै बाजैया औ हा माथो सिगांनिया खारबाय आरो दा गोदान लाबावबाय फंबाय गारलाय लालाय फंबाय आंनि हिन्जावा नोंगोना नोङालै हाब आदा नोंजायालै अ नङा माथो दा आरो बे खारबावबा फंबाय आरो गोदान लाबावगोन आं गस्ला लंपेन्ट सोलायबायसो आंना फंबाय हिन्जावा बाबा हायलै आदा नोंजों ओमफ्राय बाजैयालाय माथो फाजा जाहरखोब्रा आदा बाजैया औ बाजैया फाजा नङा फंबाय फुङावनो सिखारनानै नोमबाजैया अनलाजों दाउ जाहरबाय आंखौ बाबा आदा नोंहासो अनसुलि बेसे मोनदोंलै आदा नङा माथोब्रा जाथिनो मावसिब्रा नोमबाजैया सिगांनि बायदि नङाथ' हाब बिदिब्ला आदा मालाबा सानैजों मोजाङै सावरायनानै एसेसो लोंबावनांगोनलै आं थाबाथाय टेनसन लाना फंबाय जा सानो बेनो जाखायो दा जागोन मालाबा लोंनांगोन सानजो दे आदा मालाबा थांगोन आं अ औ आदा ओमफ्राय आदा अ जाबायना अ जाबाय नो न ओमफ्राय फंबाय बहा थांनो ओंखारबोदोंमोन नोंलाय माबालै आदा जोंहा दिनै नांगोल जांख्रा बेयावनो खोथिया राननो होननानै थांनो ओंखारबोदां ए माबालै आदा मा आदाया बै जोमैखौ सिनाया होमबा जोमै बे रामोनदानि फिसाजो जों गामिनिया औलै आदा हा माथो जाखो बेलाय आं मोजां मोनोना हय फंबाय हाब मालाय बे सिनेल नाङाब्रा नोंलाय फै आदा बेफोरखौनो सोंनो नाङालै ए दे मोजाङानो जादो दे होद आदा गोबावसो जाबायलै आंना थांथ'नोसै खोमा आङो है दे फंबाय दे बोथोरालाय मा अखा आरो सान्दुंब्रा दसेनो सान्दुं दसेनो अखा बे सान्दुं गोसायाव बाराबा आलि सालि खोनाय नोलां दानो गुदुङानोथ' मा जाखो बेलाय जावनाया गाहाम ना जावैया गाहाम तैद बाराबा खोगारगारनाय नोलां उन्दुगारनासो थायगासिनो दानो तैद बाद दोनलै आलि सालि बै दंफां सायावसो उन्दुना थाहैनोसै आं बे सान्दुं गोसायाव आं आलि खोनो तै जाखाबायदोंलै बे दंफां सायावनो दान्दिसे उन्दुनोसै आं हनै नोंना बांबुलाया फैबाय हामालानिफ्राय आंनि बांबुला जालाखो बिलाय हा नङा होमबा नोङाहाय मा हा नङासो जागोन जोंखौ थगायनाङा दे बाजैयाबो मा होनोथाय
लाबबाय जाफैदो र' थांगौ सना मा फाजा लाबोखो सना गांजेमा बाथोनसो दे बिदिब्ला जानोसै सना हे मा कल जाखोलै बिनालाय खोथिया राननो फैनाया थांनि र' खाथियाव सालाखौ Hei, Suat. Hei. आंथ' नोंखौ दहायनो लेंबोदोंमोन बहा एसे गोबाव जाबाय नोंलाय बेयाव सेन्टारजों एसे रायलायबोदोंमोन आं नों बिदा हिसाबै एसे बारा मावखानांगौ ना आंथ' आरो सेंग्रा है साला सुवाद दे खोथिया माबा रानना हो जागोन रानना होगोन आं आंनाव एसे थांना फैनि खोथिया माबा रानना हो दे जागोन दे हे मा जाखोब्रा उदैयालाय माथो खिनिसो ओंखारबाय जाला सोर बुस्थु नङाब्रा गियान जागोन मोनथिलां हाब आदा मा लाखोब्रा जौना दै लाखो जौ नङा फंबाय दैसो दुब्लियाव माइ गायग्राफोर दं बेहायनो दै एसे होना फैनो आं नंगौ नामा आदा हा बेसेबांथो दंबावो गायनो गोनांफोरालाय गायनो गोनाङाथ' बारा गैलालै फंबाय दिनैनो जोबसिगोन आदा बिदिबाथ' गोगोमथार जागोनलै नोंसोरना दिनै हाल जांख्राया फंबाय हा फंबायालाय बहाथो थांनो होनना ओंखारबोदों बेनोथ'लै आदा हा दाख्लै जालांनाय जाथायफोरखौ आदाया मिथियाखै नामा बै दाख्लैनि जालांनाय जाथाया बेनोथ'लै आदा माथो हिनजाव लागाबो लांफिनसिगोननो माथो हिनजाव न'आव थालांनानो हाब फंबाय दाख्लैसो हाबा जाबाय दानो थांफिनथानोसै न' हा बिदिब्लालाय मानोथो हाबा जाफैथारामोननो हा दालाय माथो हाबाफारि लाखोनो बेनोथ'लै आदा बेखौनो लानानै एसे सावरायनो नागिरदोंमोन फंबाय उफायथ' गैला दा थांफिनथानोसैबालाय माथो खालामबावनो मायबा मोनसे नङा मायबा मोनसेथ' खालामखाथारनांसिगोन बेनोथ'लै आदा गावसोरनो गामिनि गेदेर गोलावखौ लाबोनानै मोजाङै सावरायलायनानै जुलि जालायबाय फंबाय बिदिथ' जाथावना नङामोनलै बेफोरबायदिब्ला समाजा गुबुंले जायोलै फंबाय आदा हाबा जानायानो सानथामसोल' जाथारबायमोन दे होमबा आदा दा दसेनो जायलायदो जागोन दे फंबाय दा थांना फैगोन आङो बैयाव आदा बुदांखौ आं एसे खिथाना फैनि दे फंबाय होमबा थाथ'लायदो होमबा आदा बहा थांखो बेलाय सेमथा बोरायालाय माथो आलियाबो दोंसेबो खोनादिया बहा थांखो बेलाय सेमथा बोरायालाय बेवहायसो उन्दुना दंफैयो बियो आलि खोनो फैनाया थांनि र' आं बेखौ सेमथा बोराय आलि खोनो फैनाया बेयावसो उन्दुना दं नोङो बोरो माथो आलि खोनायाबो दोंसेबो गैया बोरोहाय नोंखो दा न'आव थां नोङो फैल' नों सेमथा बोराय ओंखामखौनो आं नोंनो दिनै
बिथ' सोरनाव बायसोमोन हैद माबाफोर जाबा नामाब्रा हैद जानाय लाखानांसिगोन